जोंनि जे अस्तित्व जोंनि जे थामोनथा जोंनि जे रैखाथि बेयाव जाहाथे रावबो जाहाथे हार्ड खालामनानै पलिटिकल कार्ड बाहायनानै जाहाथे इलेक्शन केम्पेनखौ खालामा माने गुबै जि मोनसे अस्तित्व जि भिटि जि बिथा बेखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिकली जाहाथे गेम खालामनानै बेयाव माने पलाराइजेशननि जाहाथे पलिटिक्सखौ खालामलाया बे खोथाखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बे नीति आरो आदारावनो जों थागोन। फेसबुक पस्टनि गेजेरजों स्पष्टयै बुंदों जे राजखान्थिनि जि दा मोनसे परिबेश आरो जि मोनसे माहल बेयाव बयबो केम्पेनाव ओंखारबाय। इउपिपिएल दोलोआबो केम्पेनाव ओंखारदों, बिपिएफआ केम्पेनाव ओंखारदों, बिजेपिआ ओंखारदों आरो जों खोनादों जे बेयाव कंग्रेस गेलेगोन, माने अखिल गगैनि पार्टी गेलेगोन, गोबां दङ। आं नामखौ लाजोबनो नागिराखै। बयबो गावबा गाव खोथा बाथ्राफोरखौ लानानै गावबा गाव एजेन्डा आरो पलिटिकल कार्ड हिसाबै दिनै बेयाव बायदिसिना इस्युफोरखौ थ्र' खालामदों। दिनै गासैबो हान्जानि माने खुगायाव हा पाट्टा होगोनानो मेन माने बिथांमोननि एजेन्डा। दा बेखौथ' रायजोआ बिबेसना खालामगोन। दा खोथाया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट जे जि मोनसे पलिटिकल दा मोनसे काउन्टार आरो माने बिसोरनि जि डिबेट जालायलायदों, जों जातीय संगठन हिसाबै माहारियारि आफाद हिसाबै राजनीतिक दोलोजों दोलो बिथांमोननि नांलायनाय, बिथांमोननि जि कनफ्लिक्ट, बिथांमोननि जि मोनसे डिबेट, बे अपिनियनाव जोङो हाबनानै बेयो परिबेशखौ जोङो गुबुंले खालामनो नागिराखै। डेम'क्रेसियाव डिबेट, क्रिटिसिजम, डिसकासना थायो। खालि खोथाया स्पष्ट बेनोल' बिटिआरखौ लानानै, सिक्स सिडुलखौ लानानै, ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ लानानै, हा हुखौ लानानै जाय सरकारानो फैया मानो थांनाय समाव जि सरकारफ्रा दङमोन बिथांमोना गावबा गावनि सरकारनि एजेन्डा पलिसिजों हाबा मावनांगौ, अधिकारखौ होनांगौ। अधिकारा गावबा गाव आयेननि आधाराव जागोन। बेलेन्स ब्लकनि आयेननि अधिकारा मा बुङो, प्रटेक्टेड क्लासआ मा बुङो, सिक्स सिडुलआ जोंनियाव जि मोनसे एरेन्जमेन्ट दङ बे एरेन्जमेन्टनि स्पिरिटआ मा बुङो, बे गासैबो फिदै आयेनफ्रा संबिधानाव लिरनाय दङ। सांबिधानिक भाबै बेखौ मोनसे रैखा कवच होनानै दोनदों। बर'आ ट्राइबेला बेयाव अधिकार मोनगोन, नान बर'नि अधिकारखौबो बेयाव दोननाय जादों। मोनबा अपेन सिट, मोनबा माने जेनेरेल सिट दोननाय जादों आरो बाखि अधिकारफ्राबो बेयाव दङ। बेखायनो बे खोथाफोरखौ बुंनानै कनफ्लिक्ट खालामनायनि खोथा गैया। खोथाया जाहैबाय स्पष्ट जे कुनु कारनाव जोंनि जि अस्तित्व, जोंनि जि थामोनथा, जोंनि जि रैखाथि बेयाव जाहाथे रावबो जाहाथे हार्ड खालामनानै पलिटिकल कार्ड बाहायनानै जाहाथे इलेक्शन केम्पेनखौ खालामा। डेभेलपमेन्टनि एजेन्डा लांनो हायो, गोटेइ इन्डियायावनो सोलियो, आसामावबो सोलियो। माखासे आसनि स्किमनि एजेन्डाखौ लानानै बुंनो हायो, जोंहा बुंनो गोनां जेबो गैया। खिन्थु बे जे माने गुबै जि मोनसे अस्तित्व जि भिटि जि बिथा बेखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिकली जाहाथे गेम खालामनानै बेयाव माने पलाराइजेशननि जाहाथे पलिटिक्सखौ खालामलाया बे खोथाखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बे नीति आरो आधारावनो जों थागोन। मोनफ्रोमबो राजनीतिक दला, राजनीतिक व्यक्तिया बिसोरनि एटाक काउन्टार एटाक, बिसोरनि डिबेट आरो बिसोरनि जि अपिनियन बेयाव एबसुआ सानफ्रोमबो अपिनियन होबाय थानांगौ, एबसुआ सानफ्रोमबो माने पार्टिसिपेट खालामनांगौ बेबायदि नङा। खारन एबसुआ इलेक्शन गेलेयाखै, एबसुआ पलिटिकल पार्टी नङा। रायजो राजानि लुबैनाय हास्थायनायखौबो एसे जोङो रेसपन्ड खालामदों, खिन्थु जों बयबो बिबेचनाबो खालामनांगोन। राजनीतिक दलफोरनि बे नांलाय खमलायाव जों हाबनानै जों मानो गेब्लेनो? खिन्थु जोंनि जातीय स्वार्थ, जातीय अस्तित्व, सिक्स सिडुल, बेलेन्स ब्लक, हा हु बिनि जुदि रैखाथिनि जुदि थ्रेट फैदोंबा बेयाव जोङो बिबान लागोन। बेनिफ्राय जों कुनु कारनाव दोरोदा। दा बेखायनो बबेयाव एबसुआ अपिनियन होनांगौ, स्टेटमेन्ट होनांगौ, कमेन्ट होनांगौ, बबेयाव होनाङा रायजो राजाफ्राबो मेलेमजिबिफ्राबो स्ट्रिक्टलि थिक खालामनांगोन। कारन इलेक्शना मोनसे टाइमाव फैगोन, मोनसे टाइमाव जोबलांगोन। इलेक्शनाथ' 12 मास जाया। सेप्तेम्बराव इलेक्शन जागोन, बिनि उनाव सरकार जागोन, बिनि उनाव बे परिबेशा गैया जागोन। दा सोरबाया बुंबानो जे अस्तित्वआ गोमालांगोन, अस्तित्वआ जोबगोन, बिदिथ' खोथा नङा। आरो बेखायनो अस्तित्व रैखानि थाखाय एबसुआ जेब्लाबो दङ। कुनु कारनाव कुनु आयेन बेयाव जाहाथे डाइल्युट जाया, कुनु बेबस्थाया एरेन्जमेन्टआ जाहाथे डाइल्युट जाया, एबसुआ बेयाव जोङो
मोनसे प्रहरी बा नोङो जोङो माने माने वाचडग हिसाबै जों गसंनानै दङ जातीय आफादफ्रा गसंनानै दङ आरो बिनि थाखाय जोङो 1% बो जोङो कमप्रमाइज खालामा बे खोथाया जोंनि स्पष्ट